Simran soरमोन? मा? Simranखौरावबो सिनाया? बहानिफ्राय फैदों? आङो औ। कब्रस्ताननिफ्राय खबरस्थाननिफ्राय फैदों हालेलुया जिजास। ओइ सैतान नोङो खबरस्थानाव थाग्रा नों गोथांनियाव नों मा मोनदों? उननियाव नों मा मोनदों? नों मा मोनदों? मानो थोनहरदों? मानो बरबाद खालामनो? इसोरा दिनै नङा सैतान नोङो बेखौहाय गोबां थगायदों नोङो बेखौ गोबां नष्ट खालामनो नागिरदों जोङो मिथिगौ सैतान नोङो बेखौ नष्ट खालामनो हाया नोंहा इख्तियार गैया नोंखौ हुकुम होदों जिसुनि मुङै नों बिनिफ्राय ओंखारदों नों खारगोन ना खारा? माब्ला खारदों नोंलाय? रनजितखौ नङा रनजितखौ नङा मा जोंनि गेजेरजोंनो खारो नामा? नङा नङा बुं दे ए दुस्थ'आ प्रार्थना खालामनो दे ini gaji jalannya kau berbeda. Maba mempedang nih, oleh nabra memberi pastor. Ronjit nama Ronjit. Rakyat itu pada dia. Ronjit nama. Pada tu, rakyat itu pada tu. Beku, angkau lebih, kau dikhangde. Ang dia hinjakku puting sih deh. Ya. Ini mana ya? Cek ya dustoa. Dia bilang macam nanti kan susah. Cek ya dustoa. Susah. Dia nongkrongnya kasih ke family ku ang setengah. बेखौनो हमदों Depressionफोराव थाङो दा आंखौ गान होदो दे आं थांसै आंखौ गान होदो आं नोंसिनि शक्तिखौ नायनो दे नायनि जोंबो नोंनि शक्तिखौ जोंबो नायनो नंगौ नङा नोङो सैतान इसोरनि शक्ति नों गासै नोङो मिथियाखै सैतान गासै सोरगोआव नोंहा जायगा गैया नों जेख्लायाव जाबाय पृथिबियाव नोंहा जायगा गैया इसोरनि शक्तिखौ नों मिथियाखै नों संसारावबो जेनखानाय सैतान नों सोरगोआवबो जेनखानाय नों मिथियाखै नामा नों नाजरेथ जिसु ख्रिस्टखौ मिथिगौ दा बुंसाय आंनाव इसोरनि आत्मा दं ना गैया नों बुंसाय दङ ना औ आंनाव साबसे आत्मा थायो नों बुंसाय सानै दङ सानै आंनाव सानै आत्मा दं नों मा नों थगायदों सानैल' आंनाव गैया नों थगायदों आंनाव गोबां दङ दङ दा दं मानो थगायदों नोङो मानो थगायदों अब्ला नों इसोरनि आत्माया आंनाव दं दा औ आंहा सासे बिसारग्रा दं नों आंखौ मिथिनाय मानि नाम बेखौ मिथिगौ नोङो मिथिया सैताना माब्रै मिथिनो सैताना माब्रै मिथियो सैताना एक्टियार गैया बेनिखायनो नोंखौ लांनाय जासिगोन मिथिबाय दा नोंखौ नष्ट खालामनो